নমস্কাৰ, পোনপ্ৰথমে মই আপোনালোকৰ এই আৰণ্য ৰাজুক মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। যেহেতু আপুনি সুধিলে আজিৰ আমাৰ এই জৰাপুখুৰী প্ৰাইমাৰী কমিটি BPFৰ যিটো সাধাৰণ সভা, সেইটো একচুৱেলি আমাৰ আজি যিটো পুৰণা কমিটি আছিলে সেই পুৰণা কমিটি আমি ভংগ কৰিলোঁ আৰু নতুনকৈ আমি এটা শক্তিশালী কমিটি গঠন কৰিছোঁ আৰু এই কমিটিখন আগন্তুক দিনত আমাৰ এই জৰাপুখুৰী অঞ্চলত BPF দলৰ হৈ যথেষ্ট মজবুতকৈ কাম কৰি যাব বুলি মোৰ এটা দৃঢ় বিশ্বাস আছে আৰু তেনেকৈ আহি থকা ইলেকশ্যনবোৰত যথেষ্ট শক্তিশালী হৈ আমি আগবাঢ়ি যাম বুলি আমি ভাবি আছোঁ। যেহেতু বৰ্তমান সেইটোতো ৰাইজে দেখা পাই আছে, আমি ক'ব লগা কথাও নাই। যেহেতু আজি BTR চুক্তি অলমষ্ট 3 years কমপ্লিট হ'বলৈ গৈ আছে। ৰাইজে দেখা পাই আছে তেওঁলোকে কি কাম কৰিছে, কি কাম কৰা নাই। তো তেওঁলোকৰ কামৰ প্ৰতি আগ্ৰহ হোৱা নাই বা তেওঁলোকৰ কামৰ প্ৰতি ৰাইজে এটা ভাল দেখা নাই, সন্তুষ্ট হোৱা নাই। সেইকাৰণে তেওঁলোকৰ দৃঢ় বিশ্বাস আছে যে BPF দলে আৰু আগত যিবিলাক কাম কৰিছিল আৰু এতিয়া BPF চৰকাৰ যদি আহে আগন্তুক দিনত আৰু বেছিকৈ কাম কৰিব বুলি তেওঁলোকৰ ৰাইজৰ এটা বিশ্বাস আছে। সেইকাৰণে আজি ৰাইজে BPF দলক বিশ্বাস কৰি নীতি আদৰ্শক ভাল পাই পেলাই ৰাইজে আমাৰ BPF দলক আদৰিবলৈ আকৌ আহি আছে। बेथ' सैथो बाथ्रा। दिनै 2020नि 27 जानुवारियाव जिथु BTR सुक्ति जादोंमोन, शान्ति सुक्ति, बे शान्ति सुक्तिनि गेजेरजों गोबां सोलायनाय परिबर्तन जागोन होनना बुंदोंमोन। दुर्नीति मुक्त मोनसे सरकार होगोन होनना बुंदोंमोन। दिनै BTR सुक्तियाव जिफोर दफा दंमोन दिनै मोनसेबो फुल फ्लेजेड इमप्लिमेन्टेसन जायाखै। दिनै जायनि थाखाय आरो परिबर्तन सरकारनि स्ल'गान गायनानै प्रमद बर'नि दैदेननायाव जि सरकार जाबाय, दिनै बिथांमोना रायजो राजानि सिगाङाव जिखिनि खोन्था होबोदोंमोन, न'खर न'खर साख्रि होनाय, दिनै जोंनि बे ओनसोलाव हा पाट्टा होनायनि बाथ्रा बा दुर्नीति मुक्त मोनसे सरकार होनायनि बाथ्रा, दिनै NDBनि जिथु एकालीन जिथु हाइज बेफोरनिबो बिथांमोना दासिमबो फुल भिजिट खालामनो हायाखै। आरो जोंहा मुंख्लं जायफोर न'खर बिथांमोननो जिथु एक्स ग्रासिया होनायनि बाथ्रा होदोंमोन, दिनै बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै। आरो दिनै जायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो हारि माहारि बा जोंनि बर' माहारिया दिनै दुखु मोननाय दिनै फोरमायदों। आरो दिनै बिथांनि जिथु परिबर्तन सरकार, दिनै बिथांमोननि सायाव गोजोननाय गैया होननानै दिनै फोरमायदों। दिनै नोंथांमोननि बे BPF हान्जाफ्रा जेरै आवगाय दाबो बिदिनो एखे जों नुनो मोनदों आरो लोब-लोबैनो आवगायलांबाय थादों। बे सारमोना फैगोन इलेक्सनावहाय माबायदि थाम-थिम खालामदों, माबायदि रेडि जाबाय थादों? जोंथ' दायो राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो जोंनि प्राइमारि कमिटिफोरखौ जोङो पुनर्गठन जों खालामदों। जियाव जि प्रयजन जोङो 18 बोसोर 20 बोसोर जानाय आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जोङो दिनै बिदाय होनानै बिथांमोनखौ जोङो सोलाय सोल' खालामनानै जों गोदान गोसो गुदुं जानाय गोबां सुबुंफोरा ओंखारबोदों आरो बिथांमोनखौ जों लानानै जाय समाजनि थाखाय खामानि मावनो ओंखारो आरो जोंनि बे ओनसोलाव जौगाथायनि खामानिफोरखौ जाहाथे मोजाङै मोजां मावलांनो हायो, जों बिथांमोननि रोंगौथिखौ नायनानै दिनै जोङो गोदान आफाद जोङो दानाय हाबाफारिखौ जों लागासिनो दङ। सार लास्ट सोंथि, जों खोनानो मोनदों दा गोबां BTR सरकार जिखिनि जादोंमोन बेनि गेजेरजों माखासे बिथां प्रमद सारनि दैदेननायखौ मोजां मोनाखै आरो गोबां MCLAफ्रानो माने सन्तुष्ट गैया। दा बेफोरनि बेलायाव सारा मा बुंनो सानो? बेखौथ' जोङो खोनाबाय थादों आरो बिथांमोननि जायफोर EM बा MCLA बिथांमोना मथे गोजोननाय गैया। मानो होनोब्ला बिथांमोननि जिथु खामानि मावनायनि सिस्टेम, जिथु फान्डिंनि जिथु क्रिएसन, डिपार्टमेन्ट वाइजआव जि फान्डफोर दिनै डिस्ट्रिबिउसन जानांगौ, दिनै बिथांमोना सिस्टेमेटिक खालामाखै होननाय जों खोनादों। आरो जायनि जाहोनाव किसुमान डिपार्टमेन्टनि जि पावार आरो जोंहा PHC निलुत सरगियारिनि जिथु डिपार्टमेन्ट